फार्स्ट थांदो मौ 363 75 गुदि मोनदिया लोगोफोर बायनि थाखाय मोनसिगोन जागोन प्रिति आंनो हो लेटार मोनदो लेटार मालाया सेकेन्ड थांबाय हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि जिउराम बि बसुमतारी इउटुब चेनेल बरायग्रोना लानाय जाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननाय लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर आं चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बिथांमोना आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां बेल आइकनखौबो अराव थुनानै होलां लोगोफोर जाहाथे गोदान गोदान भिडिअ बा नोंथांमोनसिम गिबि नुजाथि होयो लोगोफोर थौदो बिदिब्ला दायो आं भिडिअखौ जागायलांनोसै दिनै माबा नालाय 9 मे लोगोफोर HS फाइनालनि रिजाल्ट होगोन दिनै लोगोफोर स' बेखौ नोंथांमोना एसे शेयार खालामना थांदों लोगोफोर बहुत ने दिनैसो होसिनदों लोगोफोरना बहुत फार्स्ट टाइम होदोंमोन लोगोफोर एप्रिलनि लास्ट उइकआव होगोन होनना बुंदोंमोन बेयावबो होदिया ओमफ्राय मेनि फार्स्ट उइकआवबो होगोन होनना बुंदों बेयावबो होदिया ओमफ्राय दा नै सेकेन्ड उइकआव होसिगोन आरो लोगोफोरना स' नेथारबाय आरो फोरना स' दिनै होसिगोन लोगोफोर बेखौनो एसे एक्साइटेड जादों नायनो जोङो थ' नोंथांमोनसिमबो एसे शेयार खालामना सानबाय बेखौनो बिदिब्ला नायलांफादो जोबजासिम नै लोगोफोर नेगासिनो नायनो जोङो रिजाल्ट नै बेसेबां मिनिट दंबावो नैयाव 29 सेकेन्ड दंबावो 29 मिनिट स' नेगासिनो नै नेगासिनो बिथांमोना माना फैदो नामा टाइम दंबावो रिजाल्ट जाथ'वाखै 5 मिनिट दंबावले 5 मिनिट टाइम जाथ'वाखै लोगोफोर 22 मिनिट दंबावो जोंनिया नै नेगासिनो आरोना नै रल नंफोरखौ होजना लाबाय दा चेक नाव नायबानो जाबाय आरो लोगोफोरना नै चेकआव खामा दे नै जा नेगासिनो जाबो नेगासिनो फैबाय नामा फैबाय थादों नामा नट फाउन जाथ'वाखै नै जाथ'वाखै लोगोफोर बेसेबां मिनिट दंबावो अ जाबाय 0 जाबाय आरो नायो फायदो नै रल नङा मामोनलै रल कदा रल नाम्बारा माबो दं नैयाव नै माबामोन नै अरिजिनाल रासफाय दे रल नंखौ 2004 2008 4 dan ini urut nongali call 0922 0922 check result bye 9 minit bye rồi 9 minit ra kì làm na ra kì là nó ăn bài cái này nó vẫn liệt chứ sao em mới nhỉ em mới xếp sao khó sắc nó xếp nếu khó say à nếu tan đâu em mới khó sắc đâu Ale gitu yang 09 double 2 no double 2 enter number 200 4 9 o'clock get result এই জহা ধান 1 কেজি মান লাগছিল নাই আমার জহা খেতে করাই নাই এটা কোনি করছে Boro register number mabun lek sarsung 00249 2497 year benang dok ni oh year mau 2023 maybe 22 hai bye 2363 mondo Paduria Boroni pas ini sih ada nengen 26 matro 363 lek un tanda oke download kami sasini naik balik berasa sasini naik bau ni dah exhibition munde pas tang bay sasia letter munde gangsibu gangsil ta dia mau nang 77 jade tini nang go letter tangno Boroni ini baru nama apa naik sasini naik bau dia ada gefer
सासेनिया रल नामा ओइनो 0923 ओइ बननि धान 1 केजि 1072 নাই আর বিধান তেৰ জহা লাগছিল 1 কেজি 0923 senia oinya 100 72 res namanya 031 03108 mamun 08 ya 3 get result ba tu ta tibor second hang siun yibu mala othwa সেকেন্ড মনে হয় mundia tu 45 second third tangbai third tangbai সেকেন্ড মনে দিয়ে দেখুন ba 10000 मोनबाय दयो किन्तु 10000 मोनबाय खासिया 10000 फावद्रिया 10000 मोनगोन ना फैसा एडमिशन के पास जाबा मोनो इसनिया एडमिशन लाबाथाय स्टार्ट फादर जागोन बेटि आंनो हो लेटार मोनदो लेटार माला या सेकेन्ड थांबाय फोर माला या सेकेन्ड थांदो इलै लेटार लाखिबावदोसो माला मामानि 10000 फैसा मोनसिगोन इसोरा माला जोंहा हौवाफोरा गैया आंखौ खुर माला मामानि 10000 फैसा मोनसिगोन फादरिया मामानि फैसा नै लोगोफोर जोङो फाइनालि रिजाल्टखौ नायखांबाय लोगोफोरना स्कुटि मोनदिया लोगोफोर बायनि थाखाय मोनसिगोन स्कुटि बाय नांबावगौमोन लोगोफोर 72% मोनबाय ओमफ्राय 75 मोनदोंमोन ना स्कुटि नै दायो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन दिनै भिडिअ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर